मोनलायलांबाय बोरैबा बोरैबि फैफ्लांबा हामथारगौमोन। आयं फाउदार दं नामा? माथोलाय दुलुर फैदों? दे आयं बिदिबा आं फाउदारखौ न' सिङाव लोगो हमहैनोसै दे। लोगो हमहैबानो जायो, नोंखौलाय सोर बादा होदोंसै? थां लोगो हमहै थां। हाय फाउदुर, मा खालामदों? आंखौनो सानबाय थाखादोंमोन बे। वाव दुलुर, what a pleasant surprise। दुलुर, मा होननांगौथाय, आं बिराद बर मोनदोंहाय, जि बेरायनो लुबैदों। ओमफ्राय आइया रायबालाय हो? थोद जाम्बि, माखौ सिन्था खालामदों नोङो? बे आयंखौ गल मल फिदिंनानैबाबो उल्थां फाल्थां होननानैहाय आन्दायहोगोन आङो। नोङो रेडिल' जा, फटाफट देलायखादोसो। नै आं थांबायबो फैबायबो, आं सोंहैनाय लोगो लोगो एन्सारखौनो मोनखागोन। र' नों थाथ' दे, आं आयंनाव सोंहैनि। आयं, आं फाउदारखौ दसे आंजों लांफागौमोन। आफाया आंखौ माबा मोनसे खामानि मावनो थिनहरदों नालाय, आं बेखौनो हारसिङै मावहैनो बानायखाय फाउदारखौ लांफैदों। जा खालि बेरायनाय सुनसिनि जाथिफोर। नोंबोथ' खम नंखाया, खम नोंदोंनो। जानाय नङा, थाब थांनानै फैफिननांगोन। आरो टाइम टु टाइम सफैयाबा बे सुनसुनिखौ थिगसे होख्लायगोन आं, बुजिना ला। अ बल्ले साबा ओइ जाम्बि, सोंनानै फैखाबाय आङो, माब्बार ओंखारदोल' नोङो। आयंआ थांहोसिगोन, थाबल' फैनो थिनदों। थु दुलुर, थेंक इउ स' माच। आं देलायनि दे, दानो देलायखागोन आङो, 1 मिनिटल' लाखागोन। अखा हागोनदांलै ना फाउदुर? दुलुर, बेहाय फैनानै आङो जोबोद गोजोन मोनबाय। गोसोखौनो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय कि आं बुंनोनो रोंला। मालाबा आंखौ बिदिनो लाबोदे। आङो जि न'आव थानो बायो आइनि थाखायनो। आइया मानो आंखौ दासिमबो गनायाथाय? माब्लानि समाव गनायगोन जाखो? सैथोखौनो होनमारदों नोङो फाउदुर। आंबो बिराद मोजां मोनदों। नोंखौ कास्टर लाबोफानो मोनोबा साबसिन मोनबावो आङो। जालायबाय बेना मनुनि कपि खालामग्राया। मालाय मनुखौ मोजां नुयो बेबायदि थाबा, नोंखौ बारा मोजां नुवा दे। हौवा बायदि देलायनांगौ बाल, खानायफोरखौ सिनदो दुलुर, आरो ड्रेसफोरखौ मोजां गानदो। सार्ट गानदो, लंपेन्ट गानदो, जुथा गानदो। खम मोजां नुगोनहाय बियो, नायनो लुबैनाया हाबथारला आंहा। सिनदोना प्लिज। जाबाय दे, सिनगोन आं, आरो बुंनांला दे, सिनगोन दे, गोसो होनानै सिनगोन। नों मिथिखागौ आं नोंनि खोथाखौ मानियो होननानै। दुलुर, जि गोबाव जाबायहाय, न'आव थांदिनि थौ, आइयासो रायखासिगोनदां ना, गिबायहाय आं। नोंहासो मालाय जेनिबो टेनसन गैया, एफा मोजां बिमा बिफा मोनदों। आंहाबो आफाया मोजां, नाथाय आइखौ आं एसे गिदबनाय मोनो। ओइ जाम्बि, गिनाङा, आं दंना, बिराद मोजां दोनहैगोन आं। बे आयंनि खाथियावनो गसंथानानै दोननानै फैगोन आं, नाय नोङो। नाथाय मोनसे बाथ्रालै, फाउदुर, नों जे आंखौल' बुंदों, खिन्थु नोंहाबो दाय दं। खानाया नोंनाबो गयरिरि दे। थेवब्लाबो आं नोंखौ बासिया दे। मालाबा खेबसे स्ट्रेट खालामनानै नायनायदोब्रा, बेसेबां मोजां नुयो। नायनो लुबैथारदां नोंखौहाय। खिन्थु आंनो नांलायलाया आरो बिदि स्ट्रेट बानायलायनाय सिख्लाफोरखौ। दाना थांदिनि न'आव।